लोगोफोर दिनैनि 1 थारिखआव जोंहा नै सिमेन्ट बिथांखौ सिमेन्ट अफिसियेल सिमेन्ट नार्जारि ब्लग चेनेलखौ लोगो मोनदों आरोना बिथाङा जोंखौ लोगो हमनो होननायखाय जोङो फैनाय लेखायै खाथियाव फैनाय लेखायै लोगो हमबाय आरोना लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर लोगोफोर दा आं मद खालामना होनांगौ जाबाय उफाय गैया आरोना जेरावबो दामनाय देनाय जेरैथिंबो गोम खावनायजोब आरोना दा बेखौनो आं एसे माबा खालामनानै मुड खालामना होनाय जाबाय उफाय गैया माथो खालामनो आरोना बिथांनि भइसखौ खोनानाय नंलिया आरोना दा लास्टआव खोनानो हागौ उफाय गैया बोरैबाबा दामनाय सिरि जायोबा खोनागोन आरोना बिथांनि भइसखौ नायलांबाय था लोगोफोर होनबा जोङो दा सिमेन्ट नार्जारि अफिसियेल ब्लगखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरोना जोंनि बिजावस लोगो जों लोगो हमनो होननायखाय जोङो लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना गाव फैनो आफस'स खालामो आरो दा बेखौ लोगो मोननानै जोंनि गोसोआबो बिराद गोजोनबाय आरो लोगोफोर गोजान गोजान जोंनि आंगोनि भिउवार्स लोगो नोंथांमोनखौ नाजागोन सानसे समावहाय लोगो हमनो नोंथांमोनहा नेनानै था नार्जारि अफिसियेल ब्लगखौ लोगो मोनबाय जोङो नैबे जाबाय आर'थि आरोना आर'थि साथामजों जों दिनै 1 थारिखआव लोगो मोनबाय आरोना फार्स्ट टाइम